बावरा गोजा दैमालु जोहोलाव फार्मार्स क्लाबाव दिनै आरोबाव मोनसे मिलिट प्रजेक्टखौ लाबोना गोदानै बेखेवदों। बानजाय आफादा मिथिहोदों दि सा 50 आबादारिफोरखौ सायख'नानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। नाथाय मिलिट आबादखौ आथिखालाव गोबां आबादारिफोरानो मिथिया। थारैनो बियो मा? नंगौ, मिलिटआ जाथोसे माइ बायदिनो मोनसे आबाद, जाय आबादखौ गोरान हाफोरावबो गायोब्लानो मोजां आबाद मोननो हायो। बेनि अनगायैबो माइ आबाद जायै हाफोरावनो मिलिट आबादखौ मावनाय जायो। फारसेथिं मिलिट आबादा सुबुंनि देहानि थाखाय माबायदि मुलाम्फा गोनां आरो बेखौ जायोब्ला मा सुबुङा मा जायो, बेनि गोबां खाबुफोर दं। नंगौ, मिलिटखौ जायोब्ला जों सुगार, हाइ प्रेसार बेफोर रोखोमनि बेरामफोरा हामो आरो देहाखौ गोग्गो लाखियो होननानै क'क्राझार जिल्ला आबाद बिफाननि डाइरेक्टर बिन'द बसुमतारिया बे गोनां बाथ्राखौ फोरमायदों। दिनै बे हाबाफारियावनो क'क्राझार DDM नारबन्दतनि रतनमारि शर्मा, क'क्राझार ग्रीन लिफ NGOनि आफादगिरि गणकान्त ब्रह्म, नेहादारि अमृत मुसाहारिमोनहा बाहागो लायो। जो प्रोग्राम जो है ये सीड डिस्ट्रीब्यूशन है फॉक्सटेल मिलेट के लिए। जो ये प्रोजेक्ट जो है मॉडल प्रोजेक्ट जो हम लोग ने लाया है नाबार्ड ने, तो इसमें हम लोग ने 50 बेनिफिशियरीज को सिलेक्शन किया है। उसमें 150 बीघास का एरिया होगा। उसमें हम लोग 1 साल के लिए हेल्प करेगा। फार्मर्स को कैपेसिटी बिल्डिंग होगा, उसका मशीनरीज देगा, इसका एक्सपोजर विजिट भी होगा, इसका मार्केटिंग भी हम लोग हेल्प करेगा। तो ये प्रोजेक्ट जो है इंटरनेशनल ईयर ऑफ मिलेट और आसाम मिलेट मिशन का हम लोग उसको हेल्प करने के लिए, एक साथ जाने के लिए हम लोग कोशिश करेगा, ताकि हम लोग का जो फार्मर्स है यहाँ में उसका जो इनकम जो है उसका लेवल जो है वो बढ़े और सबके फूड हैबिट्स में मिलेट को भी अपनाएं। इसके वजह से हम लोग ने ये मिलेट मिशन यहाँ में स्टार्ट किया है नाबार्ड में। दिनै जोङो जि मडेल मिलेट प्रोजेक्ट बे प्रोजेक्टखौ जोंनो नाबार्डआ सेंसन खालामना होदोंमोन। जोङो बे ओनसोलावहाय बे गामियावहाय जोङो गासै बावरा गोजा गामि लोगो जों मावरियागाव गामि बेवहाय जों 50 जन फार्मार्सखौ लानानै नैबे मिलेट प्रोजेक्टखौ जोङो माने गायनो थाखाय माने प्लान्टेसन खालामनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। बे ओनसोलाव जोङो मिलेटनि अनगायैबो सिगाङावहाय जोङो मोनसे FSPF नि दारै मोनसे एम्फौ फिनायनि प्रजेक्टबो लादोंमोन। बेवहाय जोङो 33 माने महिलाफोरखौ लानाय जादोंमोन। दिनै बिसोरबो बे एम्फौ फिनाय माने खामानियावनो जड़ित जानानै दं। बेजों लोगोसे जिहेतु बे ओनसोला एसे गोजौखाय माइ आबादा बारा मोजां जायैखाय जोङो बे मिलेट्सनि प्रजेक्टखौ लानाय जादों आरो गोरान हायाव जोङो लानाय जादों। बेवहाय बिसेसके दैनिबो एफाबां दरखार जाया, हासाराबो एफाबां माने दरखार जाया। बिदि होननानै हासार होनाङा बे नङा, जोङो नांगौ रोखोमनि हासारखौ जों होगोन। ओमफ्राय माने गोरलैयैनो जोङो बे खेथिखौ मावनो हायो आरो सिगांबो जोङो बे खेथिखौ बानायखायोमोन। जोंनि दा बेवहाय कयेकजन जोङो गामिनि मानसिजों रायज्लायनानै मोनथिबाय, बिसोरबो सिगां बानायोमोन आरोना। गोदोहाय बेफोर दुखियानि खायद हिसाबैसो बेखौ साननानै लानाय जायोमोन। नाथाय दा नुनो मोनबाय बियो माने गोनां मानसिफोरनिसो आदार जाबाय, बिनि डिमान्डआ बारायबाय। जिहेतु बेवहाय गोबां बिबांनि केलसियाम, प्रटिन बायदि रोखोमनि गुन गोनां भिटामिनफोर थायो। बे हिसाबै दा बेखौ बाहायनायखौ जों गोबां नुनो मोन्दों आरो बिनि माने साहिदाखौ बाजारावहाय जों गोबां नुनो मोननायखाय जों बे प्रजेक्टखौ दिनै बे जायगायावहाय लन्च खालामनानै जोङो मावजेनसै होननानै जोङो बे प्रजेक्टखौ दिनै लन्च खालामनाय जादों। नोंथांमोननि नैबे नाबार्डआव साबेसे मावसोम हानजाफोरा दङ? नैबे माबायावहाय जों जि नाबार्डनि मोनसे दैमालु जोहोलाव फार्मार्स क्लाब बानायदोंमोन, बेवहाय सिगाङावहाय अनलि 33 मेम्बार्सल'मोन। दा बांनानै फ्राय 60 जन माने 60 जनसो बेनिफिसारिया बेवहाय माने जगाजग जालायनानै दङ आरोना। बे ग्रुपआव माने हाबनानै दङ। बेजों लोगोसे ओनसोलनिनो बे गामिनिनो खाथि खालानि मानसिफोराबो बेफोरखौ नुनानैनो माने एसे माने गोसोखौ माबा मोननानै आरोना बिसोरनि मावनायखौ मोजां नुनानै बिसोरबो माने मावनायखौ हुदाखौ लागासिनो दङ। बेखौ नुनानै जों मोजां मोनदों आरो थासारिया मोजां जानांगौ आरो माने मोजां जालांबाय थादों, बेखौ जों नुबाय थादों आरो।